हेल' आंहा नै लान्च प्रिपेयार खालामलायबाय। ओमफ्राय जोंहा दिनै लान्चआवहाय दङ मैफ्रायनि देन्थाखौ आङो मोजाङै एवग्रोबाय। ओमफ्राय दसे उनावहाय बिलाइखौ होनानै खोबनानै दसे होबाय, ओमफ्राय मोनबाय। ओमफ्राय बिथिंहाय दङ दाउ बेदर। दाउ बेदरनि थाखाय आङो सामब्रामखौ मोजाङै एवग्रोबाय। सामब्राम एवखांनायनि उनावहाय आङो दा दाउखौ होबाय। दाउ होखांनायनि उनावहाय सामब्राम गुफुर, हाइजें देनाय, चिलि फ्लेक्स, ओमफ्राय हालदै, ओमफ्राय फासफुरन होनानैहाय मोजाङै एवबावबाय। आरो आङो संख्रिखौ दहायनो सामब्राम गुफुर हाइजें देनायाव होखानायखाय होआसै। ओमफ्राय दा आलु दरनैसो होबाय, दरनै दरथाम मोजाङै एवबाय। ओमफ्राय एवनायनि उनावहाय दै होनानै खोब्बाय। ओमफ्राय बिथिंहाय बानलु बाथोन देनो थाखाय आङो रेडि खालामदों। ओमफ्राय नै दा एसे मोनसि मोनसियावहाय बानलु गोथांखौ हरबाय, धुनिया हरबाय, ओमफ्राय जाबायानो। माने जोंना हासबेन्डआहाय आलु दरनै दरथाम होनानै बिदि बिदै एसे लाव लाव खालामबासो जानो मोजां मोनो, नङाबा एसे माने आमथा आमथा बिदि जाबा जानो बायो नालाय बियो, ओंखायनो बिदि संबाय। ओमफ्राय ओंख्रिखौ एसे बुरजा संदों, मानो होनबा आं दा मोनानिबो संखादों। दिनैहाय जोंहा सानैल' नालाय, दिनैहाय मामि बाबामोनहा गैया, ओंखायनो दा साननिबो एसे संबाय, मोनानिबो एसे दोनखाबाय। नै बेयाव राननानै दोनखानोसै दा, सानसुनि माखासे, मोनानि माखासे, मामिनो ओंख्रि एसे दोनबाय आरो।